लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबां इउटुबारफोरखौनो इउटुबनिफ्राय फैसा मोनो होननानै मिथिखायो नाथाय सोरबायदि इउटुबारा बेसेबां सेलारि मोनो सोरबायदि इउटुबारा बेसेबां आर्निं खालामनो हायो इउटुबनिफ्राय इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनानै गोबाङानो मिथियाबो जानो हागौ दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आङो एनिथिं एमजेनि आर्निंखौ खिथागोन आरोना बिथाङा मान्थलि बेसेबां आर्निं खालामो दा सोरबा बिदिनो जब मावोब्लाबो माने इउटुबाव भिडिअ बानायनानै इउटुबनिफ्रायबो आर्निं खालामो आरो जबनिफ्रायबो फिक्स सेलारि मोनखायो बेफोरबायदि आरोना दा सोरबा फरायबाय थाब्लाबो माने इउटुब बानायो आरोना खायफा बायदिया दा इउटुबनिफ्रायबो आर्निं खालामो आरो फरायबायबो थायो आरो सोरबा बायदिया बिजनेसबो खालामो आरो इउटुबबो बानायो बेफोरबायदि आरोना दा सोरबा इउटुबारबो जानो गोसो दङ नाथाय माखासे इउटुबारफ्रा बेसेबां सेलारि मोनो बेसेबां फैसा खामायो इउटुबनिफ्राय बेखौ बिराद मिथिनो गोसो जायो आरोना दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं खिथालांगासिनो दङ स्क्रिन रेकर्ड नायलांबाय थाब्लानो जाबाय आं नोंथांमोननो खिथागोन आरोना जोंहा एनिथिं एमजे बिथाङा माने सानसेयाव खैथा भिडिअ होयो गोबाङा मिथिखायो सानसेयाव बियो मथा मथि मोनब्रैसो भिडिअ होखायो आरोना आरो चेनेलाबो मोनसेल' नङा बेना एनिथिं एमजे दं एमजे ब्लग्स दङ आरो मोनसे दंबावो बेना फेसबुक पेजबो दंबावो बेबो मनिटाइज जानाय मोनथाम माने प्लेटफर्माव खामानि मावो आरोना मोनथाम माने मोननै प्लेटफर्म भुल जादों आंनिया माने इउटुबावनो मोननै चेनेल दंखायो नालाय माने मोनथाम चेनेलखाय आङो मोनथाम प्लेटफर्म होनफ्लांदों माने इउटुबाव मोननै चेनेल दं बेहा एनिथिं एमजे दं मोनसे बेनिफ्राय एमजे ब्लग्स बेनिफ्राय आरो फेसबुक पेजबो दंबावो फेसबुक पेजनिफ्रायबो बे आर्निं मोनबावो इन्स्टायावथ' बे दंना गैया आं इन्स्टाखौ नायनाय जायाखै बिथांनिखौ इन्स्टायावबो केजान खामायोसोदां आसोला माने गावनो मालाबा बिदिनो गिदिर इउटुबार जाबा हेटार्सफोर गोबां जाखायो जोंनि गेजेराव आरोना बर'फोरनि गेजेरावल' नङा गोबां मानसिफोरनि गेजेरावनो हेटार्स जायो दा बेखौ हेटार्सफोरखौ मालाबा गाज्रि मोननो थाखाय बिथाङा स्टेटासबो होयो आं उमुक इसिखिनि खामाय होननानै स्टेटास होनानै लायो आरोना बियो दा आंनो खिथायो बियो बेसेबां आर्निं खालामो जों बिदिनो मालाबा मेसेज खालामलायो नालाय ओमफ्राय ओरैनो आं नोंथांमोननो नर्मेलि खिथानोसै आरोना बेसेबां खामायो नोंथांमोना नायब्लानो जाबाय स्क्रिन रेकर्ड आं दा नै माबायाव फैबाय गुगोलाव आं दा एनिथिं एमजेनिखौ सार्च खालामसै आरोना एनिथिं एमजे बेनिफ्राय ग'आव होबाय आङो नायदो नोंथांमोना एनिथिं एमजे बेनिफ्राय बियो चेनेल खुलिजेननायनिफ्राय लानानै बेसेबां दिनैसिमहालागै बेसेबां भिडिअ आपल'ड खालामखो इउटुबाव 1245 था भिडिअ आपल'ड खालामबाय 1000निबो बारा भिडिअ आपल'ड खालामबाय आरोना बियो बिनि साबस्क्राइबारा दा 200K जाबाय आरोना 2 लाख जाबाय बिनि साबस्क्राइबारा बेनिफ्राय भिडिअ भिउसखौ नायनो हागोन टटेल माने बिथांनि भिडिअसआ बेसेबां जाखो माने भिउस वाच टाइमफ्रा आरोना बेहाय 47,40,703 बेनिफ्राय कान्ट्रिखौ नायनो हागोन इण्डियान कान्ट्रियाथ' चेनेल टाइपआ पिपोल नुजादों आरोना खिन्थु बिनियाव बेलेगबो जानो हागौ माने मालाबा एसे भुल देखायो नालाय नैबे गुगोलाव बिदिनो इडुकेसनफोरबो जानो हागौ बिनि माबाया केटेगरिया बिनिफ्राय टेगबो जानो हागौ बेनिफ्राय 2019आव खुलिदों आरोना बियो जानुवारिनि चेनेलखौ क्रिएट खालामनाया चेनेल माने जिमेल आइडि क्रिएट खालामनाया बेना जानुवारिनि 2019नि जानुवारिनि 19आव बियो चेनेलखौ क्रिएट खालामदों बेनिफ्राय रेंकखौ नायनो हागोन नोंथांमोना रेंकआ बेसेबां नाम्बाराव दङ नै 1,10,288आव दं आरोना बेना ससियेल ब्लेडआव बेनिफ्राय माखासे साबस्क्राइबार रेंकफोरखौ नायनो हागोन भिडिअ रेंकफोरखौ नायनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना नै आर्निंखौ नायदो इस्टिमेट मान्थलि आर्निं बियो मान्थलि माने मास मोनसेयाव गावनि इउटुब चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै बेसेबां फैसा खामायो बेहाय दङ $728निफ्राय लानानै $11,600 बिनि गेजेराव खामायो आरोना बियो बबेबा मासाव बेना 1,000निबो बारा थाङो बबेबा मासाव बेना $2,000बो थाङो आरोना $2,000 बेनिफ्राय मालाबा $3,000बो थाङो बेना होमबा बे $728 खमखौनो हमबाय आङो दा नोंथांमोना आङो बेखौ गुगोलाव फैदो नोंथांमोना बेहाय लिरदो $1 जोंनिया बेसेबां जागासिनो दं इन्डियायाव $1 इन रुपिस 83 बारायबाय दाखालि 82.78 ना बेसेबांबामोन दा नै 83 जालायबाय खमायलाय बारायलाय जाबाय थायो आरोना इन्डियाननि कारेन्सिया दा होमबा बियो हमना ला बियो $1,500 खामायो आरोना बियो मान्थलि $1,500 बे जोंनि इन्डियायाव बेसेबां जागासिनो दङ 1,24,687.50 फैसा खामायगासिनो दं आरोना बियो
दा होमबा बियो मोनसे चेनेल एनिथिं एमजे आवनो बेसेबां खामायो आरो एमजे ब्लग्स दंबावो आरो फेसबुक पेज दंबावो होमबा बिथाङा मथा मथि 2 लाखनि खाथियाव खामायो आरोना नोंथांमोननो आङो माने जास्ट बुंदोंसो दै मालाबा समाव 2 लाखनिबो बाराबो खामायो जानो हागौ मालाबा समाव माने भिउसखौथ' मिथिखायो नोंथांमोना बिथांनिया माने दैलि भिडिअ होनाय जायो सानफ्रामबो खिन्थु बिराद खस्थ' खालामो आरोना एनिथिं एमजेआ 24 घन्टा मबाइलावनो थायो बे मालाबा आरो बेलेग खामानिबो मावो दा नोंथांमोना एनिथिं एमजेआ बेसेबां आर्निं खालामो इउटुबनिफ्राय इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनानै नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय बियो 1 लाखनिफ्राय लानानै 3 लाखनि गेजेराव खामायो आरोना दा मालाबा समाव बियो 3 लाखबो खामायोबो जानो हागौ गावनि भिडिअ आगारनायनि सायाव आरो भिउसनि सायाव नोंथांमोना बिनि भिडिअखौ जेसेबां नायगोन बेसेबांनो आर्निं खालामनो हागोन बिथाङा आरो सानफ्रामबो भिडिअ होबाय थायो बिथाङा माने सानसेबो बाद गैयै होयो आरोना सानसेयाव मथा मथि बिना मोनब्रैया फैखायो आरो मोनसे चेनेलाव ओमफ्राय बिदिनो बियो एमजे ब्लग्सआवबो होयो एमजे ब्लग्सनिफ्रायबो आर्निं मोनो खमबाबो बियो एमजे ब्लग्सनिफ्राय $100 बारखायो $100 बारोब्ला होमबा बैनि $1,500 आरो बिनि $100 हमनानै ला $200 जाहैयो मालाबा समाव बिनाथ' आंथ' खमखौनो बुंदों आरोना मालाबा समाव बाराबो जायो बिदिनो भिडिअ होनायनि सायाव जाहैबाय नालाय भिउसनि सायावबो जायो दा नोंथांमोना जेसेबांनो शेयार खालामो एसेबां नायो एसेबांनो आर्निं जायो बेफोर आरोना दा बिना सानसेयाव 4 गाहाम भिडिअ होनाय हिसाबै एसे आर्निंआ बारा जायो आरोना दा नोंथांमोना गोबां इउटुबारफोरनि आर्निंफोरखौ मिथिनो लुगैयोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहरब्लानो जाबाय आङो भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि कमेन्टनि थ्रुयै जाय कमेन्टआ बांसिन जागोन आं बेखौनो फार्स्ट लाबोग्रोगोन आरोना भिडिअखौ नोंथांमोना सोर इउटुबारनि आर्निंखौ नायनो लुगैयो खिथाहरब्लानो जाबाय कमेन्ट खालामनानै दा बेनोसै आरोना नोंथांमोना सोरबाफोर इउटुबार जानो लुगैदोंब्ला जानो हागौ आरो बेबो माने इउटुबा माने पार्मानेन्ट जब नङा आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायो माने इउटुबा ओरैनो नोङो खामानि मावनायाव बा नोङो जब मावनायाव ओरैनो मोनसे बेसिक बे मोनसे सोलिलांबाय थानो हानाय नोङो पकेट खरसा ओंखारो आरो एसे एनै खायफाबा माने खस्थ' खालामनो हायोब्ला दंबो फैसाया बेहाय बिदि आरोना ओमफ्राय ओरैनो नोङो पार्ट टाइम साननानै लाजायो आरो इउटुबखौ लं टाइमनि थाखाय साननानै लानाङा इउटुबा मा समाव मा जागोन बेहा माब्ला एक्सपायार डेट माब्लासिम बेखौ रावबो मिथिया मालासिम इउटुबा थांनानै थागोन दा बेनोसै आरोना लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला माने साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आंबो नोंथांमोननो माने मोजां भिडिअ लाबोनो नाजायो एसे खस्थ' खालामनानै दा आङो मोननै चेनेलाव भिडिअ होगासिनो दं नालाय दैमु बसुमतारी आरो डाबल ड कापोल नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो बेयाव भिडिअ लाबोबाय थानाय जायो बेनिखायनो टेकनिकेल चेनेला आंना थालांबाय थायो आरोना दा नोंथांमोना बेफोरबायदि इनफरमेसन इउटुबनि सोमोन्दैयानो होन फेसबुकनि सोमोन्दैयानो होन इन्स्टानि सोमोन्दैयानो होन इउटुबा सोरनाबाफोर माबा मोनसे प्रब्लेम जादों नामा सोरनाबा हेक जादों नामा इउटुबा सोरनाबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकफोर फैदों नामा सोरनाबा भिडिअआ माबा मोनसे भायलेन्सफोर नटिस फैदों नामा दा सोरनाबाफोर कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकफोर फैदों नामा बेफोरखौ कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन बेफोरनि सायाव आं भिडिअ बानायो नोंथांमोना बेनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन पिस आउट